गथ'फोरनि मोजां गेले दे प्राइज लांनो नाजाथार एकदमबारे खोमाया नोगोद थारला खोमाखौ मोजां थाल लानानै बार सिबिया हिनजावफोरजोंसो गेलेयो नामा सिबि दै खेला होसिगोन गथ'फोरनि अयथासार गोलाव लाइन जाबाय नै बारदै सिख्ला खुंफुं आफादनि बानजायनायाव दिनैनि सानसेनि हाबाफारि गथ'फोरनि गेदेरफोरनि गेलेनाय खारनाय बारनाय खेला होनाय जाबाय दै खेला गर्ल्स एंड बॉयज बेसेबां बारायखो माबा जाबाय आथिङा मोजां आथिङा जिउन खालामबोना गेजेरला नांबाय टाइगार दाम हो टाइगार दाम हो बे खेलायाव गांनाय उखैनायफोरनि
मोसानो थाखाय नांबाय रलै दाखेथ' हाबायलै खोमाया मोजां खोनासं खोमाया नोगोद थाल्ला एकदमबारे बे बुंनायखौल' खोनासं बैसोगोराफोरनि हाइ जाम्प बारनाय बैसोगोराफोरनि गर्ल्स बयस हादों बारदै सिख्ला आफादनि खुंफुं आफाद दिनैनि सानसेनि हाबाफारि जाहैदो नायगिरिफोरखौ मोजाङै नायनो थाखाय खावलायबाय गैला रेजेखौ नाहर नायनांगौ आं माने लाइनाव माने इन्टारेस्टल' रेडि गो हा गो हा हा बुंनायनि लोगो एसे थाब बार एसे लेट जाबानो जोङो थैनाय लागो दै हा रेडि हा दै हा बेसे मानसि बिखाया दुब मोनदों दा गोसोआव दारला मालाय बारनायखौबो खेल लानाङा बै बुंनायखौसो खेल लानांगौ थांफालाबायो नङाबा बुंनायखौसो खोनासंनांगौ सोरनि गंबैसो दंमोन नांनानै खिबुखौ दानख्लाबनांगौ एसे खिबुखौ दे लागाबाय समान जानानै दं समान क्लबसो हाबखागोन लागाव समान जानो
Disturb खालामफाना लागाव बिर थांबाय बेसेबां 17 Ayo, sotoro soy. Final खेला दाना थाइजौ दन्दर सोद्रिफारा ओरैनो थाइजौ दन्दर फाइनाल जायजों गोलैयो 800 फाइनाल खेला Second chance dana second chance dongbawo Share खेला सेलायलायनाय Share peninggalan semua, mana isi kira-kira tabungan pada share ya. Karena he. Isi kira tabungan, mana nih share tu, berapa? Mansini खाथि मोनबा एसे आस्थे थाबायनांगौ मानसि गैयियाव खरा थाबायदो मानसि खाथिबा होसो मोनसे थाबावा मोनसे होसो गाबागाव सेरगोन गैया दासिम खरा एसे खरा थाबाय ओरैहाय महिलाफोर ओंखाम जागोरबाय ओंखाम ओंख्रि जाजेनबाय महिलाफोर ओरैहाय भलिबल गेलेगासिनो मैनागुरि चौधुरीपारा महिलाफोर ओंखाम जागोरबाय ओरैहाय दतमा हौरैना थाइगिर दन्दर बेसेबां थांनानै दं 3-4
Hei, बुख्लायलाबायोल' मोजां बुरा थाइखौ दोनदर सिंगार लुइस ओंखाम मोनजायै सिस्टेम गेलेयो मुफ्लामहो न' एफा गायखौनो बुनो हाया उननि बलखौ लाहरना उननि बलखौ